दिनै फैयै फैयै बिथाङा 29थि डेथ एनिभार्सारि दिनै। थ' बाहाय जोंनिनो मानगोनां बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा गावनो स्वयं बे प्रग्रामाव बाहागो लाफैबाय थायो। दिनै बिथाङा मोनसे बिखेक इम्परटेन्ट खामानिनि थाखाय गुवाहाटि फारसे थांनांदों। स' बिनि थाखाय सारा बुंहरदों दे आं सहैस्लाबनाय नंला, जायखिया नोंसोरो थादो बा सोर सोर दं। बै जोंनि मानगोनां इएम बिटिसिनि देरहासार बसुमतारि सार दंफैयो आरो एमएलए सभाराम बसुमतारि सारमोन दंफैयो आरो गोबां इएमफोर दंफैयो, एमएलएफोर दंफैयो। थ' बिथांनि एबसेन्सआव, मानगोनां हाग्रामा सारनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां इएम बिटिसिनि एडुकेसन हेल्थ डिपार्टमेन्टनि श्रीजुत देरहासार बसुमतारि सारा दिनै आलासि गाहाय हिसाबै खुंफुंलांबाय। आरो बेबादिनो जोङो मानगोनां बिर सिलागांखौ जोङो जेब्लाबो बावनो हाया। मानो होनोबा मोनसे समाव बे जोंनि बर' हारिनि मेगन खानाखौ बे बिथाङा मेगन गेवहोलांदों, खाथिलांनानै जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे गावनि जिउखौ आहावथि खालामलांबाय। बिथाङा गावनि जोंनि जोंखौ फोरोंलांदों, बिथाङा जोंनि हारिखौ फोरोंलांदों गोबांथार बोरै बोरै जों थानो, बोरै जों थानांगौ, हारिया जों बोरै हारिखौ अनसायनानै थांनांगौ। थ' मानगोनां बिर सिलागाङा जोंखौ गोदोनिफ्रायनो फोरोंबोबाय थादों। बिथांनि आदर्शजों जों दिनैसिम सोलिगासिनो दं आरो बेनि आदर्शजोंनो जोंनो दिनै बिटिसिआव जोङो मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय। दा बेखौनो आङो जेब्लाबो जोङो मानगोनां बिर सिलागांनि थैनाय दिनखौ फालिबोबाय थादों आरो फालिलांबाय थागोन आरो बेखौ जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारानो खालामलांबाय थाखागोन। बिथांनि मुङै आथिखालनि बिटिसि सरकारा माबाफोर खामानि मावदों? औ, थांनायसो कয়েकथा सप्तानि सिगां जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा सारा मोनसे घसना खालामलांदों। आं एमाउन्टखौ एक्जेक्टलि आं मिथिला, जायखिया बिनि नामावबो मोनसे गिदिर फाउन्डेसन एबा मेम'रियेल हल बिर सिलागांनि नामै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा डिक्लेयार खालामखाबाय। जेरै धालिगाव प्रेमसिं ब्रह्मनि नामावबो खालामदों। गोबांथार गोबां गोदोनि मुंदांखा गोदोनि बिर जोहोलावफोरनि नाम बा सोरबा रोजाबगिरिफोरनि नामावबो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बिसिनि नामै मोनसे मोनसे फाउन्डेसन बा मोनसे मेम'रियेलनि थाखाय अनसुंथाइ जासिबाय। दा आं एक्जेक्टलि नैबेनि माबाखौ आं मिथिया, मुथथे 20निफ्राय 30 कर'रनि गेजेराव बे हाबा बे खामानिया जागोन। नैबे बिर सिलागाङाव मेम'रियेल हल बा माबा मोनसे पार्क बानायगोन, थिग बेबायदि। मांखरसालियाव जिहेतु कमिउनिटि हला आद्रा जानानै दं, बेनि सायाव मा राहा लागोन? दाथ' बेखौ निस्सय दानि बे गोदान सेंसन जानायावहाय बेखौहाय आरोबाव डिजाइनारफ्रा गोदानै बानायनानै साबसिन खालामसिगोन। मुथथे बे रोखोम बादि जानानै थानाय नंला, एबार फुल्लि जेसेबां जों डिजाइन खालामनानै कमप्लिट जासिगोन। बेखौ जोंनि बिटिसि सरखारनिफ्राय बा मानगोनां हाग्रामा सारा अलरेडि डिक्लेयार होखाबाय। बे मांखरसालिखौ जोङो समायना रमायना खालामनो थाखाय जों नाजादों आरो बेखौ निस्सय खालामथारगोन जोङो।